हेलौ सनाफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय। आरो गोदान भिडिअजों लोगोसे फैलायबाय। आरो नोंसिनि खाथियावहाय अननानै बयबो जोबोद साया होलांबानो जाबाय। दिनैनि ब्लग्सखौ मा मा देखायनो हायो देखायलांसै। आरो सनाफोर, दिनै आङो कुसुगाव बाजारावहाय थांनो ओंखारदों। सनाफोर, बेसेबांबा गोबाव जाबायमोन आं कुसुगाव बाजाराव थाङैयाहाय। दिनै थां फाइनालि आं कुसुगावखौ नुहैसिगोन। आरो थां न'आव फैबाबो थांनाय जायामोन आं कुसुगावआवहाय। ओमफ्राय दिनैहाय बिबथै बिमादैमोनजों ओंखारबोफाबाय। आरो दख'ना नायनो होननानै, फिसाजोआ दख'ना नायनो होननानै लिंबोदों कुसुगावआवहाय। दिनै बाजारबोमोन नालाय। दायो जों थांगासिनो सनाफोर, नोंसोरबो नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसेहाय। बारा गोलाव गैला, ससे थांबावबानो मोनहैसिगोन। नैबेयो जाहैबाय कुसुगाव महामाया मन्दिर। सनाफोर, बेयो कुसुगाव महामाया मन्दिरमोन। दायो नै आङो दायो कुसुगाव बाजाराव मोनफैबाय। आरो जोङो बाजारावहाय हाबजेनबायानो। बाजाराथ' एफा माने बिहिर जायाखैमोन, बारा मानसि गैबाङा। आरो दासो दखाना खुलिजेननायमोन। फुङावनो थांदों नालाय जोङो, एकदम फुङावनो थांथारदों। आरो मानसिया नै खालि खालिल' आरो खालि फाननायल', फानग्राफोरल', बायग्राफोर गैथ'वा, एफा माने बिहिर जायाखै। आरो जोङो दायो दख'ना दखानथिङै थांगासिनो। आरो मैगं फाननाय गेजेरजोंहायनो थाबायलांबाय, नोंसिनिबो देखायबाय आं कुसुगाव बाजारनि मैगंखौ। बेनो सनाफोर, नोंसोरबो नायलांबाय थाबानो जाबाय। दख'नाखौ नायबाबो फसायासै, ओरैनो माथायावहाय गरसे गंसेनि लानानै फैबाय। दख'नाखौ नायदोंमोन आगर गिदिर गिदिरखौहाय, ओमफ्राय खिन्थु फसायाखै। आरो फिसाजोआ रागा जोंबाय, रागा जोंनानै थाबायलांथारबाय। आरो बे लाइनजोंहाय मेथाइ फानो सनाफोर, ओरैहाय मेथाइ दखान। आरो बे मेथाइ दखाननि सेरावहायनो दख'ना दखान दं। आरो दख'नायाबो बिदि जिरायलायनानै फानलायनो मोना, गसंलायनानै फानजोबनाय। बै नुहुरदोंना सनाफोर, बेहाय फायखारिनि सायाव फायखारि, आरो डाबल डाबल फायखारि। नों आंहा सिख'लायनांगौसो मोनलायलायनो नागिरा दख'नाखौनो। बे मुलिफोरखौ नोंथांमोना फुङावबो मोननो हागोन। बबेया SSI थावनि। लामा फारनैजोंबो दखान नै दासो बजेनगासिनो दङ। माल माथा फानग्राफ्रा दासो बानायजेनगासिनो। आरो दायो बेयो जलायस्रि ओरै सरायबिलिं थाङो। आरो बे लामायाहाय दाबो बारा मानसि जायाखै नै बाजारावहाय, दाबो मानसिया खम, एफा माने मानसि जाथ'वाखै। आरो जों एकदम फुङावनो फैदों नालाय। सिङावहाय दखाननि माल लायदो। आरो बिबैमोनहा, बिबथैमोनहा सिङाव हाबलांबाय, दखान दं नालाय बिस्रा, दखाननि बुस्थु लायदों। ना बाजार बिजाय। ना लांसै, नाखौनो लांसै। आरो दायो ना लाबाय नै। फिसाजोआ नै जोंहा कुसुगाव बाजारावहाय परथाजोंहाय अमा बेदरजों जाबाय। दायो माबायदि मोनदों गोथावखा? साहा लोंबाय जोंबो। दायो खरस लाखांजोबनानै थांसिगोन। आरो साहा दायो, साहा लोंबाय, परथा जाबाय। लाबोफिनसै दायो। खरसाबो लाखांजोब्बाय। आयदै, जि गोबाव खरस खालामबायहाय। दखानाव फैनाय माल लायोना। हाजार गोबाव। हाथायनि माल। थांनो ओंखारफिनबाय आरो दायो। दायो न'आव थांफिनसै। दिनैनि भिडिअखौ आं एसेखिनियाव लाखिथ'नोसै। जाय जाय आंनि भिडिअखौ जोबजासे नायदोंमोन, आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय हरनाय थाबाय बयनिसिमबो। Thank you सनाफोर।